हालौ लोगोफोर, नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ देखायनि, नोंथांमोना नायलानो जाबाय। बे भिडिअआ सोरनि जाखो? बे भिडिअखौ मिन्थिखानासो हगारदोंना जिगैया जाखो बे हगारग्राया? नोंथांमोननो आं कमेन्ट देखायनि, नोंथांमोना नायलानो जाबाय। भिडिअखौ नायनानै आं नोंथांमोननो कमेन्ट देखायनि, कमेन्टआव मा मा लिरदों, नोंसोरबो नोंसिनि जायगायाव मा बुङो नोंसोरबो कमेन्ट खालामबानो जाबाय दै। नाय बे भिडिअखौ मा होनो। नैबे बिफांखौ, नैबे फिथाइखौ मा होनो जोंहा कमेन्टआवहाय खोन्थाहरलाय। आं बावगारबाय आरो दा बे दंफांनि बा बे फिथाइखौहाय मा होनो खोन्थाहरलाय जोंहा अन्नानैहाय। नै माने कमेन्टखौ नायदो नोंथांमोना, कमेन्टआवहाय मा मा लिरदों। राजेन बासुमतारिया मा होनदों? थगायसुलि बे रावखौ नोङो खोनासंनो मोजां मोनो ना? बे फिथाइखौ गंगार मा होनो? नायबानो जाबाय नोंथांमोना। नै बेयावहाय मा लिरदों, नै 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 बे कमेन्टआव।